खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे बिएम सोदोब चेनेलनि गोदान भिडिअ गासै रायजो राजाफोरखौ नायगिरि बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय आं दिनै दंफैयो वेस्ट एंकरबारि मिन्स सोनाब एंकरबारियावहाय बियो बेंटल एरियायाव गोग्लैयो आरोना बेंटलनि खाथियावनो खोदोमथला होनना बुंदों खोदोमथला एरिया जायगायाव रायजो राजाफोर नैबे माने गौरीकान्त ना गौरीकान्त बसुमतारी आदानि न'आव दंफैयो आङो गौरीकान्त आदानि न'खराव मोनसे गेदेर जाथाय जादों बिथांनि हिन्जाव 22 बोसोर बैसोनि रथिमा बसुमतारीया थांनाय बेसेबां थारिखआव गोमादों होनदों 2 थारिखआव 2 नभेम्बर खालिनिफ्राय गोमादों होनना बुंदों बाखि खोथाखौ बिथाङा बुंगोन आरो बिनावहाय आं बुंगोन खिन्थु बिथांमोनहा माने पुलिस रिपर्टबो होखाबाय आरोना गोमानायखौ बुंनाय मथेब्ला दिनै पुलिस रिपर्टआ आरो बुंनाय मथेब्ला नैबे खाथियाव मोनसे दखान दं आरोना बे दखानदारिया बुंनाय मथेब्ला माने थफ्ला थफ्लि लानानै थांदों होननाय खोनादों बाट बिसोर बुंनायखौबो जों बारा फोथायजाया बिसोर आलासि जानोबो थांदों जानांगौ नङा होमबा दा बेनिखायनो माने सोरबाफोर नुबाय बायोदां साननानै बा नुयोब्ला खोन्थाहरगोनदां साननानै नैबे आदाया जोंखौ लेंहरदोंमोन भिडिअ बानायनो थाखाय स' बाखि खोथाखौ आदाया बुंसिगोन स' आदा माबोरै जानाय बेफोरबायदिखौ नोंथाङा फोरमायना होदो नों बे समाव बहा थांदोंमोन खुलुमबाय आङो बे समाव आङो फुङाव जेनेबा खामानि मावहैदोंमोन खामानि मावनाय समाव बियो जेनेबा न'आव थांनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय न'आव थांदों होननानै थांनानै ओमफ्राय आङो जेला 5थानि उनाव जेला आं गबोयो अब्ला बियो आं न'आव थांदों साननानै आं फन बुदोंमोन ओमफ्राय फन बुखांनानै ओमफ्राय जोंनि मा जायो गुमै जायो आरो गुमैनिखौ आं फन बुनायाव ओमफ्राय बेयो फैयाखै होनना बुंदों न'निफ्राय ओमफ्राय आं फैयाखै नालाय हाब मारैथो बे मारै जाखो ओमफ्राय माने न'आव थांनो होनना थांदोंमोन न'आव थांनो होनना थांदोंमोन ओमफ्राय आं फन बुबाय ओमफ्राय फनाथ' बेनाथ' सुइस अफ ओमफ्राय डाइरेक्ट गुमैनाव फन बुदोंमोन आं गुमैनाबोथ' ओमफ्राय बेबो न'आव फन हरदोंमोन ओमफ्राय बेयो सहैयाखै सानदों सहैयाखै ओमफ्राय आं फन बुनायाव माबादों बेयो गैया फैयाखै होनना बुंदों ओमफ्राय मा दहाय थांनाया मानो सहैयाखै मारो मानो दाबो सहैयाखै होनना बुंदों बे ओमफ्राय बे होनदों आरो हाब होनबाथ' मावबोबा दं खोमा नोंसिनि खुरमा जाथि खुरमानाव बिदि होनना बुंदों ओमफ्राय आंखौ ओमफ्राय आङो बेबा मावो दं आंथ' सोंहरजोबबाय न'आव जायखिया न'नि मानसिनाव जाथिनि न'खरफोराव सोंहरजोबबाय आं बे ओमफ्राय आं जेनेबाथ' खबर लाजोबबाय ओमफ्राय गैया होनना बुंबाय आं डाइरेक्ट बुंहरबाय जोंनावथ' गैयालै जोंनि गासै जाथि खुरमानाव रावनावबो गैया होनना बुंबाय बेनिफ्राय ओमफ्राय बियो होमबालाय माबाव थांखो बेलाय माबा मोनसेसो जाबाय नामा नङा होमबा माबा मोनसेसो जाबाय नामा होननानै माबादों आरो ओमफ्राय दा रिपर्ट होबाय नोङो रिपर्ट होबाय आं थानायाव नों मा लुबैदों दायो ओमफ्राय आं दा बेखौ रथिमाखौ जेनेबा फैफिनोबा एसे मोजां मोनगौमोन आरो गोसोखौ माने नैबे आदाया माने गावनि हिन्जावखौ फैफिनजाबा मोजां मोनगोन जाहैदों माने बेवहाय हारसिंसो दङ आरो माबाफोर बुंनो दंबावो नोङो नोंनि हिन्जावनिसिम मेसेज जुदि नोंनि हिन्जावा बे भिडिअखौ नायदों साप'ज अब्ला नों बे केमेराखौ साननानै नों बुंदो जेनेबा बे नोंनि हिन्जाव जेनेबा साप'ज हमना ला बे हिन्जाव नों मा होनना बुंहरगोन जेनेबा आं बेखौ जेनेबा फैफिनजानो लुगैयो आं जेनेबा आंनाबो फिसाजो दं जाहैबाय फिसाजोखौ लांफादों नामा फिसाजोखौ लांफादों ओमफ्राय बेसेबां बैसोनि फिसाजोआ 3.5 बोसोर 3.5 बोसोरनि मा नाम बिनि नामा मा होनो सनिमा बसुमतारी होनो दाथ' नों हारसिंसो बेवहाय हारसिंसो अके स' रायजो राजाफोर बे ब्रादारा बुंनाय मथेब्ला माने बबेबा जायगानिफ्राय फैदोंना जेनेबा आं बैखुनावनो काजलगाव बैखुनावनो फैदों काजलगावआव थायोमोन आरोना काजलगाव बैखुनफ्राव थायोमोन बियो काजलगावनिफ्राय बेवहाय फैदों आरो बेयाव फैनायनि खारनाबो जेनेबा बिथांनि हिन्जाव बाजैया लेंबोनायाव फैदों आरो नङा होनबा ओमफ्राय दा बिथांमोना दखानबो होगोन मागोन होननाय आदाया खोन्थादोंमोन आंनो ओमफ्राय दा बिथांनि बाजैया बहाबा थांबाय आलासि जानो होनना थांदोंमोन खिन्थु आलासि जानो थांनायाव माने माबा मोनसे घटना जाबाय नामा दाथ' बायदिसिना एक्सिडेन्ट जाला माबा माबि जानाय बेफोरबायदि गिनाय सानबना थाबाय आरो ना आदानाव बेनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों जाहाथे सोरबाफोर नुदोंब्ला खोन्थाहरदों आरो ना अननानै माने स्क्रिनावहाय बिथांनि हिन्जावनि फट'खौ होबाय आरो नोंथांमोना हौवाखौथ' नुखाबाय आदाखौ ओमफ्राय दा नोंसिनि न'खरावथ' आरो दा बेवहाय थानाया नोंल'सो नङा होमबा हारसिङै स' बेनिखायनो बाजैखौ थाबैनो फैजानो लुबैदों आदाया माने होनबा
बेवहाय फैबाय आदा माने बाजैनि थाखायनो आरो बाजैया दा बेबायदि बहाबा थांदों जुदि थांदोंब्ला आरोना अनना फैफिन माबा मोनसे जानानै माबा मोनसे इसोरा दा खालामदों जेनेबा माबा मोनसे जानानै जुदि बहाबाफोर भर्ति जाना दङब्ला सोरबाफोर नुदोंबा बेखौ खोन्थाहरबानो जाबाय जाहाथे आदाया थांनानै लायफिनगोन आरोना बेखौ बे बाथ्राखौ बुंदों ओमफ्राय दा माने माबा मोनसेफोर घटना जादोंब्ला माबा मोनसे बोराबनाय मोनदोंब्ला गाज्रि मोनदोंब्ला स' आदानो खोन्थाना ला मानो होनबा आदाया बुंनाय मथेब्ला जेबो माने बेफोरबायदि नांलायनाय खमलायनाय गैया बुनाय मानाय गैया नांलायनाय खमलायनाय गैया जौबो लोङा माबा लोङा माने जेबो खामानि बारा मावबावनांगौआसो जास्ट हौवाया माने खामानि मावो माने माबायाव चिरां बे डिस्ट्रिक्ट अफिसाव नङा होमबा बेयाव हाजिरा खामानि मावो बिनिफ्राय मावनानै फैयो बेना खामानिया मा जास्ट ओंखाम संनानै जाहोहरनाय मानाय बिदिल'मोन आरोना बेनिफ्राय फ्रि एसेबां बिदि बिथांखौ फर्सफुलि खामानि मावहोनाय जेबो गैया होमबाबो माखौ गाज्रि मोनना थांदों बेबायदि सन्देह जादों आरो माने आलासि जानाय नामाव बे माबोरै बेबायदि थांखो बेबायदि आरोना स' दुखु मोननानै बिथाङा जोंखौ खावलायहरबाय फंबाय जों नोंखौ लेंहरबाय नों जोंनियाव फैदो अननानै आंखौ मदद खालामफैदो बेबायदि बुंनायलाय आंबो फैबाय बेवहाय भिडिअ बानायनो थाखाय स' नोंथांमोना अननानै जेसेबां हायो बेखौ शेयार खालामना होदो जाहाथे आं बे बाथ्राखौ बुंगोन जेनेबा बे आदाखौ माने आदा नोंसिनि हाबा जानाय बेसेबां गोबाव जाखो जोंनियाथ' 6.5 बोसोर जाबाय जों हाबा जानाया 6.5 बोसोर जाबाय आरो बिनि गेजेराव 6.5 बोसोर जानायनि उनावहाय आरो बेबायदि जुदि गारना थांनाया बिराद माने साननो गोनां बाथ्रा आरोना दा माने मोनसे बाथ्रा आं बयखौबो आं बे मोनसे बाथ्राखौ आं मेसेज होगोन आं मोनफ्रोमबो भिडिअखौनो बिदि सोरबा हिन्जाव खारनाय बा सोरबा गोदान हिन्जाव लाना थांनाय बेबायदियाव आरोना आं मोनसे मेसेज होखायो जेनेबा जे नों जुदि जाय मानसिखौ मोजां मोना बे मानसिजों हाबा जानानै दसेनि थाखाय नंखाय फाला आलासि जानानै हाबा जानाङा आरोना जुदि जानोब्ला माने हाबा जानोब्ला डाइरेक्टलि जायाबा जाया नङा होमबा नोंहा जुदि माबा मोनसे बिनि देहानि सायावहाय माबा मोनसे बिनि रायज्लायनाय केरेक्टारनि सायावहाय नोंथाङा जुदि बेखौ मुगैनाय दङब्ला बै समाव नोंथाङा जानगार जाखानांगौ आरोना ओरैनो गेजेर सराव बिथांखौ माने आसाखान्थ' खालामहोना आरोना माने नोंबाबो दुखु मोनगोन जेनेबा जाय मानसिया खारदों नङा होमबा जाय मानसिया थांदों बे मानसियाबो गावखौ बिदि खालामोबा सोरबा बेबाबो दुखु मोनखागोन स' बेनिखायनो माने आङो रिकुवेस्ट खालामो गासैनिसिमबो दासिमबो आरोना जाय मानसिफ्रा दा संसार जाना दङ सोरबाफोर जुदि प्लेनिं खालामदोंबा गावनि हौवाखौ गारनानै गुबुनजों थांनाय आरो सोरबा प्लेनिं खालामदोंबा गावनि हिन्जावखौ गारनानै होद आंनि हिन्जाव समायना नङा होननानै नङा होमबा स' नों हाबा जानायनि सिगां सानग्रोनांगौ आरोना नोंनि हिन्जावखौ नों बेखौ जायखौ फसन जादों नोंनि बिमा बिफाया जुदि नोंखौ नारसोमनानै बुंदोंब्लाबो नों डाइरेक्ट बुंखा आं बेखौ फसन गैया स' खामानो मालायनि लाइफखौ मालायनि फिसाजोखौ लाबोबाय नोङो ओमफ्राय बिनि उनाव बेखौ गारलायबाय गोदान लाबाय नङा होमबा स' लानो डाइरेक्टलि सासे फिक्स लाखा नङा होमबा स' मालायनि लाइफजों मानो गेलेनो स' बे मेसेजखौ आं बुंबाय स' आदानि भिडिअ नैबे बानायनायाव अननानै प्लिज शेयार खालामना हो जाहाथे आदानि हिन्जावा थाबैनो मोनथों स' थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय